खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 21 मे 2023 बारायजाबो रबिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गहपुर हालामाव आसाम पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै नंखाय सना फालांगिरि खालामग्रा 4 दायनिगिरिफोरजों लोगोसे बिसोरनिफ्राय नंखाय सना आरो 6,60,000 रांबो बोखांनो हादों। हमजानायफोरनि मुङा जाबाय आनवारा बेगम, नाजमल हक, नारजिना बेगम आरो आब्दुल मुन्नास। उत्तर प्रदेश रायजोनि सारू दैमायाव सानै सेंग्राफोरा दुगैनो थांनाय समाव दैमायाव गबोनानै सानैबो जिउ गोमादों। थैनाय सानै सेंग्राफोरनि मुङा जाबाय महित 18 बोसोर बैसोनि आरो धीराज 19 बोसोर बैसोनि। दा बिसोरनि गोथै सहखौ नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। अल आसाम ट्राइबल पिपल्स कनफेडारेशन गोदानै आफाद दानाय सावरायनाय मेला दिनै गुवाहाटी नोगोरमानि साखाथियाव थानाय सनापुर हालामाव जालांबाय। बे मेलाव अनजालि दैमारि, कास्टम बसुमतारी, सानसुमा खुंगुर बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव बर'नि अनगायैबो गोबां गुबुन हारिफोरनि जेरै राभा, तिवा, कार्बी आरो गुबुन गुबुन ट्राइबेल हारिफोरनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। स्टेट लेभेल ट्राइबल कन्वेंशन आरो अल आसाम ट्राइबल पिपल कनफेडारेशन नायबानो जाबाय बेयानो सोलिगासिनो दङ। बे गोबां आलासिफोर दंफैयो जेरै SKB बा सानसुमा खुंगुर बसुमतारी सार, लोगोसे अनजालि दैमारि मेम, कास्टम बसुमतारी सार आरो गोबां बिदिनो सार दैदेनगिरिफोर दंफैयो। नायबानो जाबाय बिदि सोलिगासिनो दं दा। नैबे सिङाव सोलिगासिनो दं मिथिङा। আজি দেখাত ভাল যে অমুকৰ লগত চুক্তি হ'ল, তমুকৰ লগত এগ্ৰিমেণ্ট হ'ল, সব হৈ গ'ল, বহুত পালে বুলি ভাবিলে। কিন্তু এই যে দিছে, মই বহুত বছৰৰ আগত, হয়তো আজি 25-30 বছৰৰ আগত, মই অলপ আগতে তিৱাসকলৰ এখন কনফাৰেন্স হৈছিলে, তেতিয়া মই এষাৰ কথা কৈছিলোঁ, চৰকাৰে যদি কাৰোবাক কিবা দিছে হিসাব নিকাচ কৰিহে দিছে। যদি আমাক 1 টকা দিছে 12 আনা 75 পইচা তেওঁলোকৰ লাভ হ'ব লাগিব, তেতিয়াহে আমাক 1 টকা দিব। নামত 1 টকা আমি পালোঁ, কিন্তু সঁচা অৰ্থত আমি 25 পইচা পাইছোঁ। চৰকাৰে আকৌ 75 পইচা আমাৰ পৰা ঘূৰাই লৈছে। আমি কিন্তু ভাবিলোঁ যে আমি সম্পূৰ্ণ 1 টকা পাইছোঁ। নহয়, এতিয়া অসমত সেইটো হৈ আছে। চাৰিওফালে কিবা দিয়া দিয়া বুলি কৈ পেলাই ঢোল পিটি থাকে, কিন্তু সঁচা অৰ্থত কোনোবা চিটিত থকা, কোনোবা গাঁৱত থকা সকলোৱে উপলব্ধি কৰিছে যে আমি এফালৰ পৰা হেৰুৱাবলৈ ধৰিছোঁ। আগতে কি আছিলে সেইটো আমাৰ হাতৰ পৰা যাবলৈ ধৰিছে। লাহে লাহে এতিয়া বিভিন্ন চেণ্ট্ৰেলাইট কাউন্সিলবিলাকে 6 স্কেডুৱেল বিচাৰি আছে। আমাৰ এতিয়া ভয় হৈছে আমাৰ এমেণ্ডেড 6 স্কেডুৱেল যিটো আমি যোৱা দেখি আছোঁ। बेफोरबायदिनो सोलिगासिनो दं दा। अनजालि दैमारि बिथाङा बे माने दा स्पिच होदों बा माखासे गावनि बिबुंथिखौ होगासिनो दङ। बे जायगायानो जाहैबाय सनापुर टलगेटनि खाथियावनो। माखासे बाइकफोरखौ नुगोन, नोंथांमोनहा नायबाय थाबानो जाबाय। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।